बिजनी पानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय चार्बिस पानियाव हाग्रा बिफाननि सं दाननाय हाबाफारि। सं दाननायाव मोसानि बेगें बायदि हाग्रानि जुनारनि अंगजों लोगोसे बासुदेव राय मुंनि सासे सिखाव फालांगिखौ हमनाय जायो। बाक्सानि बासबारि रेन्जनि हाग्रा मावख'गिरि बरिन बर' आरो पानबारि फरेस्ट रेन्जनि फरेस्ट अफिसार दैमालु गयारिनि दैदेननायाव मोनसे हानजाया बासुदेव रायनि न'निफ्राय लख्रानि बेगें आरो आसुगुर बायदि मुवा बेसाद मोननो हायो। जब्द खालामनाय बेसादफोरखौ फरेन्सिक आनजादनि थाखाय दैथायहरनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। हाग्रा बिफाना दायनिगिरिजों लोब्बा थाफानाय आरोबाव गुबुन सासे सुबुंखौ बे समाव नागिरगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों।